Good morning everyone. नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान ब्लगाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। दा एकदम फुंनि सम आरोना लोगोफोर, ओमफ्राय आं नै दासोल' दुगैखांनानै फैदों। ओमफ्राय आंना हौवाया इसिङाव एकदम खुंख्रुं खांख्रां मा बानायगासिनोथाय, बेलेग दिनाबा माने लोगो लाबाबो लेंबाबो माने जेबो मावफाना होआ आरोना। ओमफ्राय दिनै एकदमबारे मा गोसो जादोंबा र' नायनि मा बानायगासिनो बियो। नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौबो जोबजासिम। थांनि र' मा बानायदों बेयो इसिङाव एकदमबारे कुलटुं काल्टां होनगासिनो आङो दुगैना फैगौ मानियावनो। आया मानसियालाय माथो इसिङाव गैया, अबाव थांख'? बा ओमफ्राय खामथाबोजोब्बाय माथो। खान्थावसो एवबाय दं नोङो? खामहोजोब्बाय ओमफ्राय? नोंहा एसे खामनाय बायदि नुदों। मबाइलावथ' बांसिन गोसोमसो नुबावदोंनि। ओमफ्राय मा दावदैयालाय दैसेल' गावनिल'? लकेल नामा न'नि दैनाया? ओइलाय माथ'? मोनानि। औ मोनानि माबा बयलारजों आलुमोन। ओमफ्राय ओंखामाबो मोनबाय? बा डेन्जार सं। सुगोन दे। माबा मा होनो इदिनो हेल्प होबाथाय थाब थाब जायो मिथिबाय। आं थोरसि सुगोमानि, खिगोमानि, दुगैगोमानि नों दा आंखौ एसे हेल्प होनाय जाबायना। दा आङो जिखौ इमाखा इमान बुरजा सुनांगौ दङ। सुनो हासिगोन ना आङो दा? माबा मबाइलाव बांसिन खामनाय नुदों, ओमफ्राय दा रियेलावबो गोखासो जागोन ना मागोन मिथिला आरो। मानोथो अर बारा होनानै एवदो खोमा गावा? ओमफ्राय दावदैखौ दैनि रुनो हायासै? दैबेसे दङ? सयथा दङ, दैसे लाबोनो हायासै? दा सानसेखालिबो बिदिनो दैयासैना दाउआ? दैयासैना ना बेलेगाव दैगारहैनाय मिथिया आरोना। जों जाबाय थानानै दाउआनो दैयासै आरोना। ओंखायनो आसोला दैया जाजानो गिनानै दैसेल' लाना फैबाय। थैद मोजांखा, नै मोजां नुखादो। मानसिखौ जेरै एरैनो नुखायोमोन। थिगैनो दंथ'। आंखौ देलायाखैना, सिन्दुरल' फोनदो। ओमफ्राय मा होनो, थेंक इउ दे आंनि खामानिखौ सहस खालामनानै होनायनि थाखाय। एक्सुवेलि थेंक इउ होनजाया, मानो होनबा हौवाखासो नालाय। बयनिबो हौवाया हेल्प होखानांगौ मिथिबाय। बियो जेबो नङा। फुंफोरावलाय नों दासो दुगैना फैदों माथो? जेबो नङा गोजाङाखै ओमफ्राय? आंखौ जि गोजांदो फुङावनो दुगैनानै। एकदम दा फुंनि सम आरोना लोगोफोर। आसोला उदैया एकदम मानदो खोमा, उदैया ओंखायनो एकदमबारे फान्थाव सान्थाव हानानै गावनो फ्राय एवखांलायबाय आरोना लोगोफोर। नै 10ता-12ता जाबायनो मोनजायो। आंहा थाब संना जाबाय आरोलै दिनै। 10ता-12ता होननानै ओरैनो बरनाम खालामोलै भिडिअ लाबाथाय। माला 10ता-12तायाव फुंनि ओंखाम होनाय आंलाय बांद्राय बुंथारोहाय इसर। दे जानोसै दे नोंनि सायावनो दिनै। हौवानि सायाव बाथिसे फुंनि मोनजालायसिगोन आरोना लोगोफोर। आया फ्राय एवनायखौ इदि सिफ्लेया। नाङा सिफ्लेनाङा। ओरैनो होनो नांगोन। दुन्दिया होनानै। दुन्दिया दंना गैया? दुन्दियानो गैला। इनो हराव बेदर संनायाव होजोबदो बाबाया। ओहो दुन्दिया नङा, इयो खालासो। दुन्दिया गैयाबाबो बानलु गोजा होजायो। दे नोंनि गोसो बायदि बानायदो। दे दावदैखौ नायनानै नाय नोङो, आं बानलु होयो। बेसे सान्थि मोनदों आं दा। एसेबाबोथ' सहस बानायबायना नोङो। दा आङो मा होनो जि सुनिसै, ओमफ्राय आरो सानजौफुनि संनांगोन। जि बासाया जि लेथ्रा जाजोब्बाय। आयै इजों टेबोल हुगारनाय नामा नोंलाय? लागाव मारै लेथ्रालै। आंनि ओंखाम खांग्रा हिस्ट्रिजोंसो साफा गेस टेबोलखौ हुगारजोबनानै मैला गोमो बानायजोबनानै दोनबाय। दावदैया बेसे गोबाव जाखो रुनाया? बांद्राय रुफ्लेजोबबा मोजां जायाहाय। लकेल दावदैया आथा खावनियासो रुनानै जानांगौ। हौवाफोराबो बेबायदिनो गेजेर गेजेर हिनजावफोरखौ मदद होबा, सहाय होबाथाय एकदम न'खरा गोजोन सान्थि जायो आरोना, खुसि जायो आरोना हिनजावफोराबो। दा जेरै आङो खुसि मोनदों, खुसि जादों। जेबो खामानि गैयाबा मावना होजायो आरोना लोगोफोर। दाथ' फुंद्राय नालाय, जेरावबो थाङा, जेबो खामानि गैथ'वा। ओंखायनो आरो एसे हेल्प होबाथाय हिनजावफोराबो गोजोननाय मोनो। दे बानलुआ लाबोद'। जाबाय दे होननो फैदो। बेसे गोबाव जाखो रुनायाबा? फान्थाव फ्रायखौ मोनसे जानाय नायनो दे।
संख्रिया एसे खम जादों मोजां जादोंमोन गोखा मोनजायाखै आंलाय बोरैबा नुनायखाय गोखाखा मोनजागोन खोमा सानदोंमोन इमान खामथारलाय जानाय बानायाखैब्रा सासेयाव रोंगानोथ' मानसिया नै मबाइलाव आंहा माबा सेफटिनोसै इयावनो सेफटिनि नांगोन प्लेट लायनो इयाव नों खावसे सेफ्लेदो आथिंजा इखिनिया थाथोंसै इखिनिखौ सेफ्लेदो ओइ जाबाय इयो इनि दैयानो रानजोब्बाय बन्द' खालामनोसै आं दे पियास हाना हरदोब्रा ल' इयाव पियास गोथां पियास नङालै पियास नङा सामब्राम गोजा होन सामब्राम गोजा हरनैल'थार दङ सामब्राम गोजायाबो दे मेनेज खालामनांगोन ना दा सानजौफुआव आं दरसे होनो दोननोसै ओंख्रिफोराव ओमफ्राय नैबेखौ दा इयाव होनोसै है दायना दायो जाबाय थागोन दा लाबो बुरजा हो सामब्राम बुरजा होबासो गोथाव मोनजायो ओइ इबा सेफ्लेनायल' दरनै नांगोन नामा होनांगौब्रा गोथाव मोनजायो आं गोथाव मोनजायो सामब्राम बुरजाबा नों मानो इदि सामब्राम गुफुरबो होनो नामा सामब्राम गुफुरबो हिन्जावा भिडिअ लाग्रा हौवाया फुंनि ओंखाम संनानै होग्रा दिनै बिदिसो जानांगौ दा न'खर संसारा मिन्थिबाय नोंलाय आरो मालाबा थिनबाबो लाया देहा बोलो सेस जोबलांजोबो आंहा ओमफ्राय थिननानै गाबख्रावनानै मालाबा माने ओमफ्राय मालाबा आरो सहसावनो सारप्राइज होना होगारगारो आंखौ एकदमबारे बेसे मोजां समायदों बेसे मोजां रमायदों सना नोंनि खानाय फिथरा दावदैयालाय गुदुंथार माथो दावदैयालाय दासो अर खोमोरनायालाय गुदुं जाया मा जानो जाम्बानि सोंनाय होयैखाय नङा इखौ दा लेमनांगौमोन ना लेमगोन आरो ओंखाम खुरग्रोनि खांनानै जागोन ओइ अबे थावाव दोननो नागिरदों मायाव दोनदों नोंना ओंखामखौ खुरनोसै आङो Thulay, Mali lah tu. Ikulah. Mali ada ni apa nama? Okay. Ikulah deh. Apa tu? Oh, ikulah deh sudah let's go. Sungkai ini. Tuh kerja ya? Uzar jaga mula. Mihi खाएगा हम Antu chefnya masih dah kena ini. Ang dia lah. Mana ni? Tikisnya. Tahu dia nyai ni kan siap. Ani kau nak? Aisyur, isu lu terangnya. Isu bo. Sungkia. Hei ini sungkri. Beltika ni. Isu musulah memang. Wani sayaव दिनै आजादि फुंनि ओंखाम बानायनायखौ मोनजाबाय मिथिबाय गोसोखौ गोजोननाय मोनबाय बेबायदिनो फुङाव एसे माने आथुर जायोना आङो जेबो खामानि गैयाबा हेल्प होनांगौ आरो मिथिबाय नोंलाय माने एसेबो बुजिथारा बुजिनांगौ आरो मादे अलसिया जागोन ना अलसिया जायो नामा खोथा नङा इयो मोनसे गोजोननायसो मोनो दा अनलायलायनायासो फैयो दा आं दा नोंखौ अननो ओंखारदों ना ओमफ्राय हाबना मासि मोजां जादों सेफ्लेने OMG. Nak kerja sini. Lakukan. Gue batin banadem na pantau prey udah gini. Ekdom noni bandu fresh karena lamnane plenane samram goza dorse nane. Relabra. Mabay. Hei, begde nang leya selfie-ane bumper. Nih. Daudi ang ni silo terkau naba burza ini. Ang nai silo ter. जानोसै फुंनि बयलारजों आलु ग्रेभि बेदरा दंना गैला आइसो दं माथो नै जादो अबेमोन आंनिया दावदैया नोंनिया इसोर बावनो नोंनिया बुरजाथार हरालै माने इदि नोंलाय अननांगौब्रा आं दा जि सुगोन ना गोबांथार भिटामिन नांगोन जानायाव मोननाय गैया जा उदै Bisa.